दिनै नैबे बेंटल हालामनि सासे गेदेमा सुबुं मुस्रि रुंसारि रुपनाथ बसुमतारीनि बिनि श्राद्धनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे फैगौ 11 थारिख खालि भज मोनसे बिनि मुङै मोनसे लाइसि आरो बिनि मुङै गुबुन गुबुन जायगानिफ्राय सफैनो हानाय गेदेमा बिथांमोनखौ हांख्रायनानै बेवहाय मोनसे सावराय मेलजों लोगोसे मोनसे भजबो खुंनाय जादों। दा बिनि थाखाय रुंसारि रुपनाथ बसुमतारीनि श्राद्धआव हांख्रायनो थाखाय मोनसे हांख्रायलाय साफायनायबो जादोंमोन। नाथाय बे हांख्रायलायखौ गुबुन गुबुन जायगायाव बिसेस उसुबिदानि थाखाय हयथ' सौहैयाखैबो जानोबो हागौ। दा बेखायनो जोङो दिनै नैबे बिथां मेडियामोननि गेजेरजों जाहाथे गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव थानाय नैबे रुपनाथ बसुमतारीखौ मोजां मोनग्रा, रुपनाथ बसुमतारीया जाहैबाय बाथौ धोरोमनि संगठननि गिबिसिन आफादगिरि। दा बे हिसाबै दिनै आसामल' नङा, आसामनि दाब दाब जायगायाव थानाय बाथौ धोरोमनि सुबुंफोरा बे नैबे 11 थारिखआव सौफैगोन। दा सोरबाफोर जुदि बे लाइजामखौ मोनालासेनो जुदि आन्दायनानै थादोंब्ला नैबे मेडियानि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जाहाथे बिथांमोनहा 11 थारिख खालि प्रग्रामाव होनाय बायदियै जाहाथे नैबे बेंटल हालामाव नुजाफैनानै बिथांनि जिथु माने श्राद्ध दङ बाहाय नुजाफैनो थाखाय जों हांख्रायहरनाय जादों। दा बे प्रग्राम मथे 7:30 बाथौ फोथारनाय जाहैगोन आरो बेनिफ्राय 8टायाव बे रुंसारि जालांनाय न'खरनि गावनि बिसिजों लोगोसे न'खरनि फिसा फिसौफ्रा बिथांनि जिथु माने बे थानसालि बेवहाय मान बावगोन, सिगाङाव मान बावग्रोगोन। बेनिफ्राय 9टा बाजियाव जोंहा बिथांनि जिथु माने सिन, बिथाङा सासे खालि बाथौ धोरोमनिल' नङा, नैबे बेंटल हायार सेकेन्डारिनि गिबिसिन बेनो प्रिन्सिपालमोन। बेखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गासैबो बाहाय माने धोरोमनिल' नङा, गुबुन गुबुन जाथि धोरोम गासिखौबो हांख्रायनाय जाहैदों बाहाय। दा बेखायनो 9 बाजियाव बिथांनि मुङै मोनसे मुसुखा गायसंनो सानदों। दा बे मुसुखा गायसंजेननायखौ जोंना मानगोनां जोंना बिटिआरनि CEM प्रमद बर'आ बेखौ माने बेखेवफैगोन। दा बेखायनो गासिबो रायजो राजाफोरखौ बे मुसुखा बेखेवनायावबो बाहागो लाफैनो आरो बिनि अनगायै 9:30 बाजियाव जोंना नैबे चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि दैदेननायाव मोनसे प्रेयार, मोनसे बिनि प्रेयार जागोन। बे प्रेयार आरो बिनिफ्राय 10 बाजियाव मोनसे बिथांनि जिउ खौरांनि मुङै मोनसे लाइसि बहननाय जाहैदों। बे लाइसिया जाहैबाय सभिनियर मामोनलाय बिनि मुङा, लाइसिनि मुङा सभिनियर मोनसे माबानाय जाहैदों। दा बेनिफ्राय बेखौ बेखेवखांनायनि उनाव बेखौ बेखेवगोन जोंना लकेल EM रन्जित बसुमतारी EM बिथाङा। बेखौ बेखेवखांनायनि उनाव बेनिफ्राय 10:30 बाजियाव बिनि मेम'रिनि मुङै बिनि लिर बिदां जितु जिउ खौराङाव बेखौ लिरनाय जादों, बे जिउ खौरां, बिथांनि जिउ खौरांखौ रायजो राजा बाव नुजाफैनाय गेदेमा सुबुंफोरनि गेजेराव बेखौ फरायथिनानै होगोन आरो बिनि उनाव 12 बाजियाव जानाय लोंनाय। दा जोंनि बे 11 थारिखनि जिथु प्रग्राम लानाय बे प्रग्रामा एसेनोसै। दा बेनिखायनो दाब दाब जायगायाव थानाय बाथौ धोरोमारिनि गौथुमजों लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा, बिथाङा थुनलाइनि मानसिमोन, थुनलाइनि गोबां मानसिफ्रा बिजों जगाजग खालामहरदोंमोन। दा बेफोरो जुदि नैबे 11 थारिखनि प्रग्रामखौ सोरबाफोर जुदि मिथियाखैबा नैबे मेडियानि गेजेरजों
जोङो बिथांमोनखौ जोङो नैबे आरसि कमिटिनि जानानै जों बिथांमोनखौ हांख्रायनाय जाहैबाय। दा बेखायनो जोङो नैबे मिडियाखौ जोङो साबायखर होबाय जाहाथे मिडिया बिथांमोनहाबो जाहाथे गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव नैबे दिनैनि बे 11 थारिखनि जिथु जानो गोनां जिथु प्रग्राम दा बिथांमोनहा जाहाथे बेखौ गोसारहोयो बिथांमोननि गेजेरजों जाहाथे जोंनि नैबे रुपनाथ बसुमतारीखौ मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे माने बिथांमोना जाहाथे फैनानै बिथांनि बे गोथार बे श्राद्धनि सानाव जाहाथे माने आशीर्बाद होफैयो बिथांनि आत्माया जाहाथे सोरगोआव थाहैनानै आलो गोजोनै थाहैनो हायो। जाथिनि खामानि मावनाय हारिनि खामानि मावनाय समाजनि खामानि मावनाय दा बिनि थाखाय जाहाथे माने बयबो रायजो राजाफ्रा ज' ज' जानानै बे श्राद्धखौ खुंनो आखायाव लानाय जादों। बे जाहाथे मोजाङै मोजां जाफुंनो होनो हायो। दा बेखायनो जोङो आरसि कमिटिनि जानानै दा गासिबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो दिनै हांख्रायहरनाय जाबाय। आच्छा, गिबियावनो मिडिया नोंथांमोननिसिम जोंनि आरसि कमिटिनिफ्राय गोजोन हामलायथि बावहरबाय। दा जोङो जोंनि नैबे सार रुपनाथ बसुमतारीनि श्राद्ध हानद्रा आसार खुंनायाव जोङो आरसिनि जानानै साफ्रोमबो जोंनि रायजो राजा साननो हनो गोरों बुद्धिजिबि बिथांमोनखौ जों खावलायहरदों। मानो होनोब्ला जोङो 11 थारिखआव जोङो गाजा गोमजायै जोङो बे फोरबोखौ खुंनो आखायाव लादों। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजानि मदद नांगौ, हेफाजाब नांगौ। जोङो बेनिखायनो जोङो नैबे भानद्रा आसारनि साब कमिटिनि आङो चिफ कनभेनर जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायहरदों बे मिडियानि गेजेरजों। मानो होनोब्ला जोङो नैबे इनभाइटेसन कार्ड प्रग्रामखौ जोङो दाब दाब गोजान गोजान जायगायाव जों फोसावहरनो हानाय जायाखै। दा जोङो जाय जाय मोनदों मोनहैबाय, मोनैफ्रा जोङो नैबे मिडियानि गेजेरजों जों खावलायहरदों जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे प्रग्रामाव नुजाफैनानै जोंनि प्रग्रामखौ मोजाङै मोजां साक्सेसफुल फैनो हायो। जों बेखौ खावलायहरनाय थाबाय। जोङो 7थानिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो सानसेनि हाबाफारि लादों। जोङो फुङाव प्रेयार लानाय जादों फुंनि 9टासो टाइमाव, आरो बेनि उनाव जोङो 10टासोनिफ्राय जोङो सावरायमेल जिरायगोन। बाहाय जोंनि बिटिसिनि गोबां दैदेनगिरि, साननो हनो गोरों बुद्धिजिबि, साहित्य एकाडेमिनिफ्राय गोबां लिडारफोर फैगोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे नैबे निउस चेनेलाव नुनायजों लोगोसे जाहाथे नोंथांमोनहा नुजाफैयो। दा बेखौनो आङो आरसिनि चिफ कनभेनर जानानै बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडिल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं
6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।